खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। बिटिआर सरकारनि बानजायनायाव बाक्सानि बर'मायाव लेन्ड सार्टिफिकेट मेला एबा हा फोरमानलाइ राननाय मेला खुंफुंगोन। बे लेन्ड सार्टिफिकेट मेलायाव हा गैजायै सुबुंफोरा बेसेन नाङा जासिनो हा पाट्टाखौ मोनफुंगोन। हा गैजायै थागिबि सुबुंफोरा हा पाट्टाखौ मोननो थाखाय गांसे आर'ज बिलाइ मौजादारनिफ्राय रेभिनिउनि फोरमानलाइ गनायथि होजानाय गावबुरा एबा पिसिडिसिनि मासिगिरिनिफ्राय फोरमानलाइ लोगोसे हा पाट्टानि एफिडेभिटफोरखौ जमा होनांगोन। मख'नो गोनांदि बे हा फोरमानलाइ राननाय मेलायाव एकसना पाट्टा हानिफ्राय मियादि हायाव सोलायनाय फोलेरारि खान्थि सोमोन्दोजों नामजारि खालामनाय एलटमेन्ट एबा एमएनपि एलटमेन्ट मोननाय हानि पाट्टा होनाय, हा थानायनि फोरमानलाइ होनाय, सिटानि फोरमानलाइ लिरथि खालामनाय, जमाबन्दीनि फोरमान लिरथि खालामनाय बायदि सुबिदाफोरखौ मोननो हागोन। रायखांनो गोनांदि बाक्सा जिल्लानि बर'मायाव गाबोन फुंनि 10 रिंगानिफ्राय बे हा फोरमानलाइ राननाय मेलाया जागायगोन। सासे बर' सुबुङा अरुणाचलाव बेरे अरजानाय जिउ खहा जायो। उदालगुरि जिल्लानि पानेरि थानानि सिङाव थानाय खैनला गामिनि थागिबि सुकमल बर' आरो जयन्ती बर'नि फिसाज्ला 22 बोसोर बैसोनि अनसाय बर'आ बेरेनि गाग्लोबनायाव जिउ गोमायो। मख'नो गोनांदि अरुणाचल प्रदेश सिपा ओनसोलाव ठिकादार दीपांकर बरानि दैदेननायाव पिडब्लिउडिनि खामानिनि थाखाय खामानि मावनो हाग्रायाव दंफां दाननो थांनायाव अनसाय बर'खौ बेरेया आवग्रिना अरो। अनसाय बर'खौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो उनाव जोबथाहांबोयो। थैनाय समाव अनसाय बर'आ बिमा बिफाजों लोगोसे 9 दान जानाय प्रेगनेन्ट बिसिखौ अराय समनि थाखाय नागारलाङो। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि सायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि बेरफुसार बिबुंथि। जोंनि समाजाव बेबायदि धोरोमखौ लानानै राजखान्थि गेलेनाया गैयामोन, नाथाय बे खेबाव हाग्रामा महिलारि बिथाङा धोरोमखौ लानानै जोंनि गेजेराव दाङाबाजि सोमजिहोनायनि परिबेसखौ लाबोदों आरो बे बिराद गिख्रंथाव आरो मुगैथावथाव। बिथाङा अरायबो जातिखौ लानानै गेलेबोदों, मोनसे समाव सिगिनायजों राजखान्थि खालामबोदों, दिनैनि दिनाव सिगिनायजों लोगोसे लालसनि राजखान्थि खालामबोदों आरो बे समाव धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामनो नागिरदों। बे खोथाखौ बिटिआरनि रायजो राजाफोरा सांग्रां जाखायो जि बिथाङा गोग्लैसोनाय मानसि आरो 0 थाखोनि मानसि। बिथाङा मेलेमारि लोरबां एबा मेन्टालि इलनेस फैदों। साइकोट्रिकनि बिराद दरकार। हाग्रामा महिलारिया सासे कमेडियान। सुकुरालिजों लोगो जानानै कमेडियान फिल्म दिहुनोब्ला बिथाङा मेन्टालि रेस्ट मोनगोन होनना गोख्रों रावजों बुंथियो राकेश ब्रह्म बिथाङा। बर' समाजनि बयनिख्रुइबो देरसिन बान्था बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ दिनै गथायबाय। देग्लाय 2022 मायथाइनि 19थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ मुंदांखा जर्नालिस्ट दा हिन्दु खौरां बिलाइनि बारग' सुजुगिरि, समाज सिबियारि, हुमान राइट एक्टिभिटिस आरो मेगसेसे बान्था मोनगिरि मुम्बाइनि थागिबि पालागुमनि सैनाथनो गथायो। क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव उपेन्द्रनाथ ब्रह्म इउएनबि ट्रास्टनि बानजायनाय खुंफुंनाय बान्था गथायनाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फाल्गुमनि सैनाथनो 1 लाख रां गथायनायजों लोगोसे बान्था मोनगिरि फाल्गुमनि सैनाथखौ बरायो आरो मान बावो। इउएनबि ट्रास्टनि गायसनगिरि आफादगिरि मन्त्रि इउजि ब्रह्मनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय बान्था गथायनाय हाबाफारिनि मेलखौ बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो सिनियर जर्नालिस्ट स्टेट इनफरमेशन कमिशनार समुद्र गुप्ता काश्यपआ। जर'खा आलासि महरै बाहागो लायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर'आ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।